angkoinai tini khuteng baman program tini satungo achukjak chini bisini bukhukjukno bisi bango khachukja yemsar tini je program joining program ba khuteng baman program mau tini hambai lamsogo bubagara ayog lothong bramotha ayog lothong bubagara ayog lothong joto media rano belakena hambai ruo tini ojarawo chuno logriman bagai जों दिनै चिनि रामचन्द्रघाट एडिसि कन्स्टिट्युन्सि बिसं खबजाक चिनि पागलाबारि एडिसि भिलेज कमिटि बिसं खबजाक चिनि सनखला कामिवो चिनि पागलाबारि एडिसि भिलेज कमिटि लवाजिजाक कायसा जॉइनिंग पांडा खलाइका चिनि ओ जॉइनिंग पांदावो चिनि रामचन्द्रघाट तो तिब्रामथर कार्य कमिटि पार्टी खाने बिसि करिथा खरसा खरं नै दंमानि बेबा जों खरसा खरनि बान जों लगि नांगौ बर खरसा खरनि पां दं बर बचिनि ताखु चिनि बुखुक जों पार्टिनि तर्जे जों जातिनि तर्जागौ चिनि बुबागर अलवेज जों सावो आबन बागै जों चिनि बीजेपी खायतंनाय सीपीएम खायतंनाय दिनै 15 फेमिलिनि दिनै 32 वोटार्स बर दिनै जॉइन खेबायका बर जों खाबाय खबाय लामसुगो ते फाइनाय जरावो ते गोबां मा जे आमसायो ते खरनि खरतम कामिरगो जे आईपीएफ ति खाने पां दं दिनै बीजेपी खाने पां दं दिनै कांग्रेस खाने पां दं दिनै सीपीएम खाने पां दं जत चिना आमचे लुखर जों खाबाय खबाय लामसुगै दङ फाइनाय जरते फाइनाय जिनार खरनि खरतम दंबार जों बर खरनि खरतमनो जों लगि नांगौ तांखाय जों जत तिप्रासा जों जत बुबाग्रा अहानि बसा जों पालके जों सालनुनान बगै जों जत लगिउन आन बगै दिनै चिनाव फाइ मानजा फाइनाय जत आनि रांसानि ताखुते बुकसुनो आनि अकरा साकराना आनि मा फासंनो बर खाबाय खबाय लामसु हामबाय